खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसामाव 15 बोसोरसिम हिमन्त बिश्व शर्मानि सरकार आरो BTC आव 15 बोसोर BPF दोलोनि सरकारानो थागोन रोखा बाथ्राखौ बुंदों BTC नि चिफ हाग्रामा महिलारिया। दिनै गसाइगाव BPF दोलोनिफ्राय गोदानै MLA देरहासार जानो हानाय सभाराम बसुमतारी आरो रूपम रय बिथांखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बेफोर बाथ्राखौ फोरमायथिदों BTC नि चिफ हाग्रामा महिलारिया, जेराव BTC आव BPF दोलोनि सरकारा 15 बोसोरसिम सरकार थागोन आरो आसामाव 15 बोसोरसिम डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकार थागोन। लोगोसे BPF दोलोनिफ्राय मन्त्रि मोनाब्लाबो जेबो नङा होननानै रोखायै बुंथियो, मानोना BTC नि जौगाखांनायल' जानांगौ आरो बारायनांगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि महरै शुभेन्दु अधिकारीया समायखिरा लाबाय। मख'जाथावदि BJP दोलोनि गागि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी बिथाङा सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लायो। गिबि खेबनि थाखाय भारतीय जनता पार्टी एबा BJP आ हादोरसायाव सरकार दादों। बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ कलकातानि ब्रिगेड पेरेड ग्राउन्डआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, NDA नि गागि दैदेनगिरिफोर, मिरुनि मन्त्रिफोर आरो BJP खुंथायाव थानाय रायजोफोरनि गिबि मन्त्रिफोरनि नुजाथिनायाव खुंफुंनाय जायो। बिथांनि समायखिरा लाखांनायनि उनाव रायजोआव जारिमिनारि राजखान्थियारि सोलायनाय जायो, मानोना भारतीय जनता पार्टीआ गिबि खेब वेस्ट बेंगल एबा सोनाब बंग'आव सरकार दानो हादों। कलकातानि जारिमिनारि ब्रिगेड पेरेड ग्राउन्डआव रायजो बेंगिरि महरै RN रबिया समायखिरा लायो आरो शुभेन्दु अधिकारीया गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लायो। बिसायख'थियाव UPPL आ बिग जिर' मोननायनि सायाव बे समाव बिस्वजित दैमारिया बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि प्रमद बर' दैदेननाय UPPL नि बाथ्राफोरा बड'लेण्डआव जेबो गोनांथि गैया। बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ BTC नि रायजोफोरा बेसेनथि होआखै। आं सानो फैबाय थानाय समाव जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ बयबो मदद खालामो, अब्ला हाग्रामा महिलारि एबा BPF नङाब्ला आसामनि राजखान्थियाव जेबो बाथ्राखौनो एबा BTC खौ गारनानै BPF खौ गारनानै साननो हानाय नङा। UPPL आ जायफोर बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ रायजोफोरा गोनांथि गैया होनना सानदों। बेनिखायनो बयबो BPF नो भट होदों, BJP नो भट होदों। UPPL नि मावथांखि स्किमनि बाथ्रा बुंनायाव रायजोफोरा गोजोनाखै। UPPL नि 5 बोसोरनि खामानि मावनायखौबो रायजोफोरा बिजिरदों। रायजोफोरनि नांगौ खामानिया बेसेबां जाखो आरो जायाखै, जायनि जाउनाव फोथायनाय खोमादों, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों तामुलपुर बियाबनि MLA बिस्वजित दैमारिया। मिरु सरकारा लेफ्टेनेन्ट जेनेरेल NS राजा सुब्रमणिखौ चिफ अफ डिफेन्स स्टाफ महरै थिसनबाय। आथिखालनि CDS जेनेरेल अनिल चौहाननि समा फैगौ 30 मेआव जोबनायनि उनाव बिथाङा CDS नि बिबानखौ आजावगोन। गसाइगाव जिल्ला बर' हारिमु आफादा साननैनि हाबाफारिजों 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिदों। दिनै गिबि सानाव हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे सायनासालि बेखेवनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय हारिमु बादायलायनाय हाबाफारिखौ जागायो। गाबोन एबा जोबथा सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन BTC नि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा एबा MLA रबिराम नार्जारिजों लोगोसे हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाफैगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि, फ्लरिना मुसाहारि, मुंदांखा देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी, बिराज मोना। आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखाय फोसावनाय, समाजारि बिजोङाव बानसावनाय, AI जेनेरेट खालामनानै समाजारि बिजोङाव ब्लेम खालामनाय बायदि बायदि नंखाय सावगारि भिडिअ हगारनानै एबा भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोदों। माब्लाबा BTC नि बारग'सि प्रमद बर', माब्लाबा हाग्रामा महिलारिखौ AI जों खालामनानै समाजारि बिजोङाव गोसारनाय एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनबोदों। बेबादिनो फिन आरोबाव बिसायख'थियाव जेननायखौ लानानै बिस्वजित दैमारि आरो प्रमद बर'नि गेजेराव नारा नाथा बुलायनाय एबा जुजिलायनाय AI जों खालामनाय मोनसे सावगारि एबा भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारदों।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।